खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मैया 23 मार्चआव बिधानसभा बिसायख'थिनि नमिनेशन गथायनायनि जोबथा सानमोन। मैयानि सानाव गासै बिसायख'थि गेलेनो गोनां दैदेनगिरिफ्रा गाव गावनि नमिनेशनखौ गथायबाय। बे गथायनायफोरनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि मोनबा एलएसिआव बिपिएफनि बिजाथिफ्रा नमिनेशनखौ गथायदों। बेनि गेजेराव 1 नं गसाइगाव एलएसिआव सौफाराम बसुमतारी, 2 नं दतमा एलएसिआव रबिराम नार्जारी, 3 नं क'क्राझार एलएसिआव सेवली महिलारी, 4 नं बावखुंग्रि एलएसिआव रुपम रय आरो 5 नं पर्बतजरा एलएसिआव डक्टर रेजाउल करिमा बिजाथि महरै नमिनेशनखौ गथायदों। क'क्राझार एलएसिआव सेवली महिलारी आरो बेरेखा दोलो एबा इउपिपिएलनिफ्राय बिजाथि महरै गसंनाय क'क्राझार एलएसिआव लरेन्स इस्लारि बिथाङा गावखौ देरहागोन होननानै दाबि खालामदों। इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंनाय लरेन्स इस्लारिया हाग्रामानि बिसि सेवली महिलारीखौ बिटिसिनि चिफनि बिसि महरै एसे अनसायनाय मोनदों आरो बेनि अनगायै बिथाङा राजखान्थियाव गोदान बेखायनो बिथांना बेनि अनगायै गुबुन रायजो राजानि मदद गैया। क'क्राझार एलएसिआव आं रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानिफोरखौ मावफुंदों बेखायनो आंनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों। नाथाय बिसोर सानैनि गेजेराव रायजोआ सोर सासेखौ बांसिन अनसायगोन बेखौ बिसायख'थिनि उनावसो नुनो मोनसिगोन। हादोराव थानानैबो गुबुन बेरेखा हादोरजों सोमोन्दो थाग्रा सासे दुथां सुबुंखौ हमदों पुलिसआ। खौरां मोननाय बादिब्ला भारत हादोराव थानानै बेरेखा हादोर पाकिस्ताननो सोरदै खौरां हरग्रा आसामनि साबुआ एयारफर्स स्टेशननि एमटिएसनि मावथि सुमित कुमार 36 बोसोर बैसोनि सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बेनि हेंथायै पाकिस्तान हादोरनो सोरदै खौरां हरखोमानायनि गोख्रों अजद दैखांदों। बे हमजानाय सुबुंखौ आसामनि साबुआ इण्डियान एयारफर्स स्टेशननिफ्राय हमनो हादों। बे सुबुंखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामनाय समाव थांनाय 2023 मायथाइनिफ्रायनो पाकिस्ताननि उदखारिफोरजों सोमोन्दो दंमोन होननानै मिथिहोदों। गावखौनो सासे एमटिएस मावथि हिसाबै खामानि मावनायजों लोगोसे रांनि लबाव बे अजद गोनां खामानिखौ मावदोंमोन होननानै मिथिहोदों। बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा सुंदयै एपिबि राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेर थांखि। एनडिएबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि बिनानाव अनजुलि दैमारिनि गोदानै दाजानाय राजखान्थि हान्जा एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड सुंदयै एपिबि हान्जाया 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होगोन होननानै फोसावदों। नलबारियाव सासे एसएसबि जवाननि गोथै देहाखौ बोखांनो हादों। नलबारिनि मुकुन्द काकति मेडिकेल देहाफाहामसालिनि थांग्रा लामा साखाथिनि गला साखाथियाव थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों बे एसएसबिनि जवानखौ। बे जिउ खहा जानाय सुबुंखौ मणिपुरनि समिनगनगं मांसा गमा होननानै सिनायथिनो हादों। नाथाय बे एसएसबि जवानखौ माबोरै थैखो बेनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बाहेरानि केन्डिडेट जाहैबाय बिथाङा मा होनो ब्रयलार पार्टी बिथांखौ एक्सेप्ट खालामगोनखौ आं नुवाखै। बिजनि रायजो राजाफ्रा बहुद सिनसियार गोख्रों साननाय हनाय दं बिजनि रायजो राजाफ्रा। बिथाङा सासे बाहेरानि बेक्ति बेखौ जे पद होनानै देरहाहरगोन आं मालाबाबो बिसास खालामनो हायाखै आरो बिथाङा जेननाया रोखा 100% बिथाङा जेनगोन। जोंनि जि केलकुलेसन बिथाङा जेननायनि लामायावनो दं। गुरुबदिया हयथ' गोबां माने धोननि बोलोजों बा मानसिनि बोलोजों हयथ' नाजानो हागौ तथापि बिथाङा मालाबाबो देरहासार जानो हाया। बिथांमोना जाहैबाय माहाजोन मानसि थाखा फैसा गोनां मानसि सेस्था खालामनो हागौ मानसिफोरखौ उल्था पुल्था खालामनो थाखाय खिन्थु अब्लाबो मालाबाबो बिथाङा कनभिन्स खालामनो हानाय नङा। बेयाव जोङो नुदों हयथ' बिथाङा जेनगोनखौ जों बुंनो हायो। बिपिएफनि दैदेनगिरि बेयाव थानाय बिजनिबासिनि माखासे बिपिएफनि दैदेनगिरि जायफोर मावथिफोर बिथांमोना बिराद गोनो गोथोआव दं। बबे लामाजों जों थांनो गोनां जागोन बा बबे लामाजों जों थांगोन हयथ' बिथांमोननि खोथा जाहैबाय आरोखि। आंनि नुनायाव बिसोर बिराद गोनो गोथोआव दं दा समस्यायाव दङ। दा बेखौ आं नुहुरबाय थादों आरोखि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनबा एमएलए समष्टि 1 नम्बर गसाइगाव, 2 नम्बर दतमा, 3 नम्बर क'क्राझार, 4 नम्बर बावखुंग्रि आरो 5 नम्बर माने मा होनो जोंहा पर्बतजरा एमएलए समष्टिनि जोंनि साबा जायफोर बिजाथिफोर दिनै जों ज' खनसेयैनो बेवहाय जोंनि नमिनेशन पेपारखौ गथायदों आरो बे नमिनेशन पेपारखौ गथायनायनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो मोनफ्रोमबो समष्टिनि भटार रायजो राजाफ्रा बिपिएफखौ जिहेतु मोजां मोनो आंगोयै गोसो गोरबोजों बिथांमोनहा बजबनानै लायो आरो बिपिएफखौनो बिसोरो थै-थां मदद होनानै एइबारबो देरहाहोनायनि थाखाय जिहेतु साफ्रोमबो थांखि लादों। बे हिसाबै दिनै बिथांमोनहा जोङो बिथांमोनखौ एफा बुरजा मानसि फैनांगौ होननानै हांख्राय हराखैमोनब्लाबो लिंहराखैमोनब्लाबो गावसोरनो गावसोर गोसो जानानै
बेबायदि मोनसे अखा बांखानि बोथोरावबो बिथांमोनहा गिदजाब फालो फालो फैनानै जोंनो मददखौ होफैदों, जोंनो आशीर्बादखौ होफैदों। फैगौ 9 थारिख एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि BPF हानजाजों थिसनजानाय क'क्राझार जिल्लानि मोनबाबो MLA समष्टिनि बिजाथिफ्रा हाजार हाजार रायजो राजानि माने हाजार भट एकेबारे बयनिख्रुइ बांसिन भट लानानै साफ्रोमबो मोजाङै देरहासार जानो हागोन आरो बेवहाय गुबुनफ्रा देरहानायनि खुनु लामाबो गैया आरो खुनु बेबायदि माने ओंथिबो गैया। बे हिसाबै दिनै रायजोफ्रा स्ट्रं मोनसे डिसिसन लादों जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा BTCआव दा गोख्रों मोनसे सरकार सालायनानै दङ आरो BTCनि आइ आफा रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्टखौ बयबो हास्थायो। BTCनि आइ आफा रायजो राजाफ्रा गावबागाव ओनसोलनि गावबागाव गामिनि गावनि बेक्तिगतनि माखासे आंखालफोरखौ फोलोमनो थाखाय सुफुंनो थाखाय सरकारनि मदद नागिरो। दा बे हिसाबै BTCआव हाग्रामा महिलारिया दिनैहाय माने सासन खुंनायनि उनाव जों बयबो मिथिगौ जे बिथाङा एबार जोबनो गैयै खामानि मावगोन।